बिनानावा बुंदों इन्टारटेनमेन्ट फंबायनिफ्राय फैसा जादों मा जादों इनिखायनो बे भिडिअखौ बनायदों इफोरबायसा बुंदों आं रावनिफ्रायबो फैसा मोनजायाखै आरो इन्टारटेनमेन्ट फंबायखौ बुंदों जायखौ नोङो फैसा होनानै भिडिअ बनायनो होदों बेनो नोंखौ सानसे खैफोदाव खोख्लैगोन होननानै बुंदों नाथाय खोनासंना ला अनजुलि बिनानाव नोङो बिनानावना आंनिसाय गिदिरना उन्दै आं मिथिला जायखिजाया आङो बिनानाव होननानै बुंबाय आंखौ इन्टारटेनमेन्टआ एख फैसाबो होआखै एख होआखै आं निजेनो बनायदों आं रावखौबो फैसा होदों मादों होननानै आङो बदनाम खालामनो हाया आं निजेनो बनायदों जायखिजाया नोंनि बुंनाय स्टाइलफोरखौ तारमाने एसे फानि टाइप एसे फेक टाइप नुयो बिनिखायनो जोङो नंगौ खोमा इन्टारटेनमेन्टखौ ओरैनोसो बदनाम खालामदों खोमा साननानै जोंफोर इफोरबायसा बनायबाय आरो जोंफोर इउटुबार सासे फिसा इउटुबार आरो जोंनि कन्टेन्टआनो भाइरेल भिडिअ लाबोखानायखा जोंफोरथ' बनायखागोनानो इनिखायनो रावखौबो दाय रुसिनांला जि जाबाय नेक्स्ट टाइमाव आरो बिनानावा विदाउट प्रुफ एनि प्रुफ होआलासेनो भिडिअ बनायनांला होयोबाथाय रोखा दिन्थिनानै होबानो जाबाय आरो ना बिनानाव बेखौ आं बुंबाय बेनोमोन आंनि थिंनिफ्राय क्लेरिफिकेशनआ आं पुरा क्लियार खालामना होबाय आरो नै नायनो हागोन नोंथांमोना स्क्रिनावनो आंखौहाय अनजुलि बिनानावा मा बुंदों जायखिजाया नायना लाबानो जाबाय नै नोंथांमोना आङो इन्टारटेनमेन्टनिफ्राय फैसा जानानै भिडिअ बनायदों होननानै आंखौ बुंदोंमोन किन्तु आङो रावनिफ्रायबो मा कसम आं रावनिफ्रायबो फैसा जानानै आङो मालाबाबो इफोरबायसा भिडिअ बनाया रोखा नायना ला नोंथांमोना स्क्रिनावनो होना होदो आङो किन्तु आङो नोंखौबो हार्ट खालामनो नागिराखै बिनानाव अनजलि आं नामखौबो बारा गोसोआव थानो नागिरा आं रावखौबो हार्ट खालामनो नागिराखै आंबो सासे हिनजाव नोंबो सासे सिख्लाना हाबा जानाय बेखौथ' आङो मिथिला मोजांहैबो मिथिला जायखिजाया बयबो लोगो जानानै थानांगौ आरो ना मिलायनानै थानांगौ स' आंनि बुंनो गोनाङा बेसांनोमोन खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय बावहरनाय थाबाय आरो आङो गिबियावनो नोंथांमोनखौ बुङो आंनि बुंनाया जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबाथाय अन्नानै आंखौ नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आंनि भिडिअआ दिनैयो इन्टारटेनमेन्ट आरो अनजलि बिनानावनि सायाव भिडिअ लाबोनो नागिरदों मानोना आं क्लियारिफिकेशनसो होनो नागिरदों आरो ना मानोना आं जोबोद गोरोन्थि साननानै गावनि फेसबुक पेज आरो इउटुबनि जुगिदि आंखौहाय आरो सासे इउटुबार दंबावो इनि नामखौ बुंथ'ला आङो बिनि सायाव अनजलि बसुमतारिया भिडिअ लाबोदों आरो ना माने बिराद गोरोन्थि साननानै जोंफोरबो सानदोंमोन जे बाथ्राया सैथोनानै मानोना एन्टारटेनमेन्ट फंबायनि सायाव बियो भिडिअ लाबोदोंमोन 4000 फैसा 2023 आवनो लाना दोनदोंमोन होननानै दासिमबो मोनाखै बिबाबो इन्टारटेनमेन्ट फंबायाहाय फन नम्बरफोरखौ सरि आंहा तारमाने माथाया जायाखै एसे आउट टेनसनबो दं नालाय ओंखायनो आङो बेलेग बुंफ्लांबाय थादों आरो ना इन्टारटेनमेन्ट फंबायखौ बहुत बार फन हरबाय होननानै बुंदों ओमफ्राय इन्टारटेनमेन्ट फंबाय तारमाने फन हमा वाट्सएपआवबो मेसेज हरबाबो गाबोन हरगोन सबनिया हरगोन होननानै इदि थगायबाय थायो होननानै बिनानाव अनजलिया फोरमायना लादोंमोन ओमफ्राय बिनि उनाव जोङो बे भिडिअखौ मानि थाखाय फेक सानखो साननै सानथाम सिगां अनजलि बिनानावाहाय मोनसे भिडिअ होदोंमोन आरो ना भाइरेल भिडिअ हेपि बसुमतारिनि भिडिअखौहाय फेसबुक पेजाव हगारदोंमोन हेपि बसुमतारियाहाय बेखौहाय बियो लानानै माने बिनि सायाव मोनसे फानि ना रियेल जोंथ' मिथिला भिडिअ बनायदोंमोन ओमफ्राय दायो जायखिजाया आङो हांमा थाबाय आङो बेखौ लागौमोन मोनबा एसे साखिनायगौमोन बेफोरबायसा अनेक माने बुंनानै बनायदोंमोन आरो भिडिअआ बुंजायोबा फानिबो बुंजायो एसे माने सिरियासबो बुंजायो बेफोरबायसा आरो ना ओमफ्राय जों सानबाय मा इन्टारटेनमेन्ट फंबायखौ बुंनायाबो नंखायसो जानो हागौ खोमा इदि होननानै जोङो भिडिअखौ बनायबाय आरो ओमफ्राय बेयाव इन्टारटेनमेन्ट फंबायखौ 4000 फैसा लादोंमोन मादोंमोन होननाय भिडिअखौहाय बियो डिलिट खालामबाय बेयाव जों सानबाय मा फेक साननानैहा सासे मुंदांखा गिदिर इउटुबारखौहाय बिदि बदनाम होनायाथ' जोबोद गोरोन्थि जादों इदि होननानै जोंफोर माने आङो भिडिअ बनायफ्लांबाय ओमफ्राय दा आं मिथियाखैमोन जे बे बाथ्राया सैथो होननानै आरोना आरो बे पुरा क्लियारिफिकेशन होआखैमोन इयो फुल्लि जुदि गावनियाव प्रुफ दंमोनबाथाय इयो गावनि भिडिअनि गेजेरजोंनो जेरैहाय बियो मा बुङो बेखौहाय
एन्टारटेनमेन्ट फंबायखौ गुगल पे आव पे खालामना हरनाय बेफोरबायसाखौ स्क्रिनशट खालामनानै मोजाङै गिदिर गुवार जुम खालामनानै बियो गावनि भिडिअनि गेजेरजोंनो लाबोनांगौमोन होमबानिया मानसिफोरा बेखौहाय फोथायगौमोन बियो बिना प्रुफै जि स्क्रिनशट मारिदों बेखौबो क्लियारलि नुवाखै थाम्बनेलाव होनायखौबो क्लियारलि नुवाखै रोमै रोमैसो नुदों बे जुदि मोजां क्लियारलि जुदि जुम खालामनानै स्क्रिनशट खालामनानै जुदि होयोमोनबा होमबानिया जोंफोर मिथिनानै मोनगौमोन आरोना मानोना बियो बिराद फानि भिडिअ लाबोबाय थायो बिराद एन्टारटेनमेन्ट खालामो इनिखायनो जोंफोर सानबाय मा नंखाय साननानै जोंफोरहाय बेफोरबायसा माने होबाय आरो ओमफ्राय बियो गोरोन्थि बिराद बुजिनानै थाबाय आरो बिनानावा ओमफ्राय वार्निं हरदों नेक्स्ट टाइमाव जाहाथे बेफोरबायसा भिडिअ होआ होननानै आरो बिनि सायावनो आं दिनै जेनेबा बेफोरखौ फोरमायना होननानै क्लियारिफिकेसन लाबोनाय जाबाय लाबोआबा आंहाबो जोबोद गोरोन्थि जागौमोन इनिखायनो सोरबा सासे मानसिखौ माबा मोनसे दाय दसि नुबाथाय क्लियारलि माने बिनि प्रुफफोरखौ लानानैहा खिथिनांगौ आरोना जोंफोरथ' सासे फिसा इउटुबार जोंफोरनि कन्टेन्टआ आंनि कन्टेन्टआ जाबाय मा भाइरेल भिडिअ सोरहा मा जादों सोरना मा जायाखै बेफोरखौ होनायानो आंनि कन्टेन्ट आं मा खालामनो आंनि कन्टेन्टआनो बिदि आंनि मालाबाफोर निजा भिडिअ लाबोयो आं नंगौ निजा कन्टेन्ट लाबोयो खिन्थु बांसिनानो आंना भाइरेल भिडिअनि सायावसो आंनि कन्टेन्टआ आं होखागोनानो आरो दुनियानि मानसिफोरानो होखायो आंलाय मानो होआ जानांगौ आंनि कन्टेन्टआनो बेनोखाबा आंथ' होखागोनानो ओमफ्राय मा होननानै बुंबावनो आरोना इउटुबावबो होदों आरो फेसबुक पेजावबो होना होदों बिनानाव अनजलियाहाय आंखौदों ओमफ्राय आरो सासे इउटुबार दंबावो बिनिखौबो होना होदों बेबो दहाय फुङावनो क्लेरिफिकेसन होखांखाबायानो बे आदायाबो जायखिजायालाय जि जाबाय आं दायो पुरा टटेलि मोजाङै फोरमायना होबाय जायखिजाया सानैदोंबो जोङो लोगो जानो हाया आरो मिलायनानै थानांगौ स' आंनि बुंनो गोनाङा बेसांनोमोन दिनहियो फोजोबबाय आरो जुदि आंनि भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनोबाथाय लास्टाव लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होना गालांबानो जाबाय आंनि सनाफोर आंनि भिडिअफोरखौ जाय नायो आंनि साबस्क्राइबार बिसोरखौ बुंबाय आरो आङो सनाफोर स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ इसिबाङावनो फोजोबनोसै आङो बाय बाय